आसामनि रायजो बिसायख'थि आय'गआ बुधबाराव फोसावदोंमोन दि गासै रायजोआव मोन 80 नोगोर खुंथाय सामलायग्रा बर्डफोरनि बिसायख'थिया 6 मार्च खालि जागोन। मोनसे खौरां मेलाव रायजो बिसायख'थि कमिशनार आलक कुमारा बुंदोंमोन दि बिसायख'थिया इलेक्ट्रनिक भटिं मेसिननि गेजेरजों खालामनाय जागोन। आसामाव नोगोरारि बिसायख'थिनि जारिमिनाव गिबि खेब। बिथाङा बुंदोंमोन दि मुं थिसननायनि जोबथा खालारा 15 फेब्रुआरियाव थि खालामनाय जादों आरो आर'जलाइनि नायबिजिरनाया 17 फेब्रुआरियाव जादों। मुं थिसनफिननायनि जोबथा खालारा 20 फेब्रुआरि, कुमारा बुंदोंमोन। 80 नोगोर खुंथाय बर्डफोराव 977 वार्ड एबा मासिफोर दं। भट होनाया मोन 2054 बुथफोराव जागोन। जोंहा फोथायनाय दं दि गासै बिसायख'थि हाबाफारिखौ खुंनायाव 20,000 25,000 सोरखारि मावफारियाफोरखौ थिसननाय जागोन। बेयो बिसायख'थिनि समाव आयेन आरो आब्रुथिनि थासारिखौ मोजाङै लाखिनायाव पुलिस मावथिफोरनि अनगायैबो बाहागो लाफागोन, कुमारा बुंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि सिलचर मिउनिसिपाल बर्डनि बिसायख'थिखौ दानो खुंनाय जानाय नङा, मानोना बे बाथ्राया बिजिरसालियाव दं। लकसभा बिसायख'थिनि सिगां बिसायख'थि आय'गआ आसामाव फैगोन। बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर। 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन। बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिय'ल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस भारत सेवक समाज डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383917446 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।